खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि हाबाफारिया थांनाय मैयानि सानाव थुंगेबाय। बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिसानि दथि बान्था राननाय हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। बिसाया बोसोरफ्रोमबो बान्था राननाय हाबाफारि लाबोगासिनो दं। थिग बेबादिनो देग्लाय बोसोराव बान्था राननाय हाबाफारि खुंफुंनाया थांनाय मैयानि सानाव बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मिनी कलापुरेनि बाहागो लानायाव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट एक्टर मेल एवार्डखौ मोसा बर' आबुं सावथुननि फावखुंगुर लिंसार बसुमतारिया मोननो हादों आरो बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट बड' फिचार फिल्म एवार्डखौ मुलुगसार बर'जों प्रडिउस खालामजानाय गाबगैयै जायख्लंआ मोननो हादों। लोगोसे बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट बड' एक्टर फिमेल एवार्डखौ गाबगैयै जायख्लंनि फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ मोननो हादों आरो बेस्ट करिय'ग्राफार एवार्डखौ मोननो हादों बिग्राय बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट सिंगार, बेस्ट डिरेक्टर आरो बेस्ट एडिटर बायदि सायख'नानै गथायनानै होदों। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि हाबाफारिया थांनाय मैयानि सानाव थुंगेबाय। बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिसानि दथि बान्था राननाय हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। बिसाया बोसोरफ्रोमबो बान्था राननाय हाबाफारि लाबोगासिनो दं। थिग बेबादिनो देग्लाय बोसोराव बान्था राननाय हाबाफारि खुंफुंनाया थांनाय मैयानि सानाव बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मिनी कलापुरेनि बाहागो लानायाव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट एक्टर मेल एवार्डखौ मोसा बर' आबुं सावथुननि फावखुंगुर लिंसार बसुमतारिया मोननो हादों आरो बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट बड' फिचार फिल्म एवार्डखौ मुलुगसार बर'जों प्रडिउस खालामजानाय गाबगैयै जायख्लंआ मोननो हादों। लोगोसे बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट बड' एक्टर फिमेल एवार्डखौ गाबगैयै जायख्लंनि फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ मोननो हादों आरो बेस्ट करिय'ग्राफार एवार्डखौ मोननो हादों बिग्राय बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड 2023-24 नि बेस्ट सिंगार, बेस्ट डिरेक्टर आरो बेस्ट एडिटर बायदि सायख'नानै गथायनानै होदों।